खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै। थदो लोगोफोर, बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। जों मोनफैबाय गारिनिफ्राय, टट'जों ओंखारबाय, थाबायबाय। एबार बिसिनि लोगोनि जोंनि लोगो। आंथ' सिनाया, जेनेबा आंहा बिजों लोगो जाबाय, बियो बिनि लोगो जाबाय आरो ओंखायनो फैबाय दिनै आलासि जानो, बैसागुनि नामाव आरो संक्रान्तिनि नामाव दिनैहाय। आलासि। आलासि जानो फैबाय। जेरावबो बेरायनो थांला। मन्दिर दंना, मा मन्दिर बेलाय? शिब पार्बति मन्दिर मोनफैबाय। ओइलाय मालाय सैमाजों लोगोखा। मा अर नामा? ओइलाय सैमा नांगौ। अरना अरा खानानैसो दोनदों दा मालाय। आंखौसो होनदों साननानै ना। आयौ। एसे सैमा दं आरो सैमा गिदिर, बेखौ गिदों आरो बेना फिसाया सैमा गिदिरखौ गिनानै होनगासिनो, रायलायबाय थायो, रायलायबाय थायो होनगासिनो आरो जोंखौ गिसोगारनानै आरो आंखौबो भिडिअ दाबानाय, भिडिअ दाबानाय होनदों गिनानै। सैमा अरग्रा गिदिरखौ नोङो। मोनफैबाय जोङो, सिङाव हाबबाय, दाउ सावगासिनो। अनजालिया नै देखावगासिनो जिरा मस्ला होफानानैसो दे था होगोनलां। नुवाखै, गिसिखौ खेबनायखाय होथेनानै होलायबावो। मासि गाज्रि बेलाय, नै खेबाबो आं संखावगासिनो, नै माखासे संदोंबो। नै जौ बिदैजों जौ गोरान बैसागुनि लोंगासिनो नै। नङाबा दा बेसे लोङोमोन ने? সেইটো নিদিবি আকৌ মোক, নহ'লে ছোৱালী তোৱালীয়ে পচন্দ নকৰিব, এইটো মাল খাই বুলি ক'ব নহ'লে। जौ बिदैया थाइबें भाजि, नै बयलार, आलु भाजा, सबाय बिमा, नै लोंसै। গাহৰি মাংস মাল, গাহৰি মাংস মাল, ভাতে বনোৱা নাই ৰুমত। মাল গাহৰি মাংস, মাল গাহৰি মাংস অকল চেচ। जाबोबो आइबो। ओंखाम जाबाय। निमख লাগিব। नै नोंखौ देखाया माथो आं थरलबलाय। গেদা গেদা উঠিছে এইগিলা, ভাল নাই উঠাটো। थब ना उठे। ভাল নুঠে তোৰ মোবাইলত। ना उठे, उঠিবা ओंखाम भाबिसे। हाय उदै आंखामखौनो जानो। ভাল নুঠে দে, গেদা গেদা উঠিছে। पियर पियर। नोंलाय आंनो। जाखांबाय लोंखांबाय, दसे जिरायबाय, गरमथारबो जिनो। थांनो ओंखारबाय जों, एबारे न'आव थांनोसै। আকৌ। थांबाय। सैमाया जि गिदिर दङ इसिनाव, गिलु बालु सैमायानो दंगासिनोमोन उन्दुनानै, जा गिनानै बेला बेथा फैबाय जोङो। ओमफ्राय माजों थांगोन? टट' फार्मासियावबो मुलि लाबाय नै। अनजालिया जासोनानै फैनानै एसे बोरैबा मोनदोंनो, खर' सादों, माने फार्मासियाव मुलि लाबाय। गारियाव दं जों, न'आव थांफिनसै एबार। मोनफैबाय जों, रुम मोनफैबाय। आयदै गरमथार। बाजाराव हाबबोबाय नै, अनजालिया अमा बेदर लानानै फैबाय, अमा बेदरजों जासिगोन मालाय। दहायथ' आलासि जानायाव अमा बेदर जानांगौबा जि गरम जागौमोन, दाउ बेदर जानायखायसो। होदों होदों, दाउ बेदरखौबो जादों जादों, ओंखामखौ जानो हायासै बे बेदरखौ। जौजों जाबाथाय बिदिनो। बैसागुनि जौ एसे लोंनानै फैबाय आरो ओमफ्राय ओरैनो बैसागुनि नामाव आलासि जानो थांनानै।